जों सुगोराबा जालाहाय गस्लाखौनो सुनानै लानो हाया माबायदि उलसिया बिमानि बायदि उलसिया जाथारसिगोन आंनो सुनांसिगोन उफाय गैया आइदि खिनायखौलायबो जालाहाय फोरखौ सुनांसिगोन आइदि सिनस्रियाबो जाथारला उलथानो उलसिया आयै गस्लायाबो फोलाब फोथाबथार माबायदि गस्ला गानोथाय लंपेन्टाबो माबायदिथाय माबायदि लंपेन्ट जाखो बियो खिनो ओंखारनाय हाथारला खियानो गथारसै आंहा बे गथ'नि गस्लाखौनो सुबाय थादों जाथारला आयु दैयाबो इसिबां अलसिया जागोन बिबाजैया जों आरो बुदुं बादां होनगासिनो दं इसेबो उन्दुनो होआ दावराव आयु माथो सानजौथारबाय दाबो सानजौआखै सना मोनादोंसो थां नुहैबाव थां बुरि नोंजों रायलायबाय थाया आंहा लोगोनाव जासिगोन बे गथ'आ जावलिया जासिगोन थाबाय थालां आंहाबो मोसौ थायसै आयु दासो खिना सानसिगोन आयु दासो सिखारदों मानिबा माखौ गरल'ल' नायबाय थाखो सिखारबाय महारानि नोंहालाय लासिंसिं मालायखौसो बुंबाय थादों माहायबा बेलाय बिसो सिखारगोन होननानै सोर नोंना बिबाजैजों उल्था नांलायनो नोंनि फिसाजो माहायबा फिसाजो थां बोरमाया खायथां गाबगासिनो थाब खायथां नांलायनो हानो नोंजों नांलायबाय थानो आंहा सम गैया आंहा थांसै महारानि जादों बेहायनो दोनसै आं बारथाम मोनलायदों जा मोजां मोजांथार बिबारा बिसोरा माथो बाराबो थाबायहाय न'आव थांसै आंहा फिसा बिबानै बिबायदां एसे सोङैसां माबाहालाय बिस्टिस्टां कारेन्टबो गैया नालाय नायदो गिसिबा नुबाय माबायदि गिदिर बेखौनो सिननो उफाय गैया बिहामजो ओरै फै नेव जिराय फै नायै हाय बिहामजो दहायलाय माथो दावराव जाबाय थायामोन बिबाजै बिबोनां मोजाङै ना दावराव खालामहैदो बिहामजो बे फिसाजो सासेखौबो माला बिलाइ हरनो हागोन सिन्थासो जानोसै आं थांसै दे होनबालाय गरमाबो गिफाल' गरम बे फिसाजो सासेखौ माला बिलाइ हरनो हागोन आं सिन्थासो जायो आंहाबो लोगोनाव थांनो मा होनदों नों फिसा बेफोरखौ माना कर'ना बे जानानै लकडाउन जानायखौ मिथिया नोङो बायो आं मिथिया आं थांगोन बेदरखौनो बाया आंहा लोगोनाव बेदर जाहैनांगौ मा होनदों खोनायाखै आङो मोनजाया मैयासो आंनि दा बिमा फिसा सानै जानानै दाउखौआनो खालि जाजोब्बाय आंना दुखुसो जाबाय आं दसेसो गाबसै आङो बिहामजो दा खाजाया 10 थाखा होगोन आं मा आंनि दाउआ 10 थाखानिल' मा आंनि दाउआ 10 थाखानिल' दाम जायोमोन नामा बेखौ होनाय सिगां माथो जियाय थांबाय दा फिसाना 12 जानाय फिसाजो गाबसैसो आङो बे बिहामजो सासेखौ मा जाबावगोन दे सानैजों मा जायो मा जालाया जाबाय थादों नोंसोर सानैजों सम गैला आंहा नोंथांमोनखौ लक्ष्मी मुसाहारि चेनेलाव बयखौबो बरायबाय चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामनानै लाइक शेयार आरो कमेन्टबो हरदो जों भिडिअखौ गोदान लाबोबाय थानो नाजागोन गोजोन्थों